ನಾನು ಇದು Ada lagi ya? Mama di bungkus jendela. Ada mbak. Gap dah. Gap dah. Gap. Gap. तो हेलो गाइस वेलकम बैक अगेन आंनि मोनसे गोदान भिडिअ गासिबो बरायनाय जाफिनलायबाय दिनैहाय ब्लग भिडिअ लाबा आरोना नोंथांमोननि सिगाङाव आं मोनसे इउनिक भिडिअ लाबोदों आरोना इउनिक भिडिअ लाबोनो नाजादों आरो मा भिडिअ जागोन बेखौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो गम मोनगोन आरोना टाइटेल आरो थाम्बनेइलाव नायनानैथ' नोंथांमोना मिथिबाय जानो हागौ मानि भिडिअ थ'दो अब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थादो दिनै जोङो बोराय बुरि मेगि चेलेन्ज खालामनो नागिरदों आरोना मेगिजों लोगोसे दावदै आरोना सोर हायो नायनोसै चेलेन्जआव सोर देरहायो दानाबा मेगि चेलेन्ज खालामनो थाखायथ' मेगिखौ संनांगोन नालाय ओइ फै उथि मबाइल थुनायल' दानाबा मेगिखौ लायनोसै दखानाव मेगिखौ लायनानै रुनानै संनानै जानानै चेलेन्जखौ खालामसै आरो आं हारसिं थांनो होनबाय थायो आरो नायो आंनि बारा फेभरेट नङा आरोना मेगिया नोंनि फेभरेट जानो नोंहा मानसिफ्रा माबोरै जाना खिन्थिथा यामि टेस्टि होननानै नाथाय आंनि बारा फेभरेट नङा होमबाबो दिनै चेलेन्जखौ खालामनायनोसै ना मेगिखौ माबोरै जायो आमाय मोनफैबाय दानबा मेगिखौ लायनोसै नै न' खाथिनि दखानावनो है नुदोंना बे दखानावनो मेगिखौ लायनोसै आरो ना मा होनो मैथा दखानाव मोनफैबाय लानोसै दानाबा मेगिखौ बेसे लानाय जायो या 10 थाखानि मोनबा हर मेगिखौ दावदैखौ हर दानबा नै दावदैखौ माबाबाय मेगिखौ लाबाय नैहाय आलुबो दावदैखौ ला दावदैखौ लाबाय नैहाय मेगिखौ हाबजुबनो नङालै एक्सट्रा पलिटियाव लाब्रा ओमफ्राय मेगिखौ दा माबा संनोसै ना मेगिखौ पाकेटबा लाबोबाय आरो ना ओमफ्राय दावदैया दैबा दावदै दैबा मेगि पाकेटबा दाना बेखौ दावदैखौ रुगना लानांसिगोन ओमफ्राय मेगिखौ रुनांसिगोन आरो मेगिखौ दिनै भिडिअआ एकदम धामाकादार जागोन आरो ना नायनोसै सोर माबोरै जायो आंथ' बारा इन्टारेस्ट मोना बेफोरखौ जानो होमबाबो जाथारनोसै दिनै ट्राइ खालामनांगोन ना गासैबो बुस्थुफोरखौ ओमफ्राय नै लोगोफोर जासिगोन जोंना दा मेगिया नै रुबाय आरो ना ओमफ्राय दा आरो दावदैया रुनो गोनां दोङो दावदैखौ रुनो थाखाय नै इथिं मैथाया माबागासिनो तयार खालामगासिनो दावदै दै इमान बुरजा नाङा नङाबा थाबनो रुनाय नङा दावदैया दैबा आरो ना दैसे बाराखौ आं जागोन माने सानाबा हाबथारसै नै क्वालिटिया दा बारा मोजां फैनाय नंला खोमा माने दावदैखौ जानना होनोसै बेसे गोबाव लायो नायनोसै अरखौ गुम गुम होनांगोन होमबासो जागोन माबा नै लोगोफोर रेडि जाबाय आरो ना जोंना मेगि चेलेन्जआ रेडि जासिगोन एभ्रि मेगियाव इसिनिल' ओंखारदों माने फाग्लासो अ सरि पाकेट बेलायनो पाकेट बा मेगि होननाय इसिनिल' माने दानाबा लोगोफोर चेलेन्जखौ स्टार्ट खालामसै आरो ना खिन्थु मोनसे खोथा दै लोंनाय गैया माने माने बेफोरबायदि आखाइजों जानाय गैया दै इजों जानाय इखौ दानखाबाय नालाय जुदि जानो राबाथाय माने आखाइजों जानो मोना गनजों जानो थानांगौ माने चाइनिस मानसिफोरखौ नुदोंमोन ना जाफेरामोन नालाय बिदि फार्स्ट टाइम जाना नायनोसै लानानै दे इन्सटाग्रामजों खिन्थु दै लोंनाय गैया आरो ना जाय दै लोङो इनो जेनगोन माने आरो आखाइ फारनो गैया दुन्दियाखौ नों आं बांद्राय होनाबायलै दुन्दिया मोजां मोनो आरोना सोरबा सोरबा खिन्थु आं आरो दुन्दियाखौ बारा मोजां मोना माने मोजां मोनो होमबाबो जानो हाया माने आखाइ फारनो गैया दै गांबायमोन आं आखाइ फारनो जानाय गैया आखाइ फारसेल' बायरायाव जानायखाय माने आखाइ थोंजों जायाखैना आं लुसो खालामदो Tiga. Kok ada lah kali ya? Deh.
Balu namun namun cek. Nih, balu sih bro. Gula sudah nasi dulu. Halus balu. Ơi, mana ya? Con này phía sau thì là này là. Món nó cũng ngon là vậy. Sudah kan? Udah dah. Balu ah. Balu cái bagus tuh kan cuma ada. Ada lagi ya. Dan pas time itu dunia kan tak beda nah. Darasing nama lagi. Musim baca darasing baik mendang. Angin mana sana baik mendang bapa. Zuban nungan kom udah muna. Cuman je. Lo matang zuban apa? Ande ragan ayam dah benar. Jangan. Nah, sudah deh saya. Bila kos dah naik gong di sana lagi boleh. Ăn giặc bay ăn. Ang den bet na lagi boleh. Yên xin bẹ. Hamad ni sana. Itu lo kan bisa. Ang jangan lah. Mà mày đi bên cái dân này. Ang den bet. Gặp đấy. Gặp. Gặp. Ntar mari ya. Ini yang tahu dia. So लोगोफोर आङो जेनबाय आरो ना मेगी चेलेन्जआव उदैखौनो बोरैबा टोम मोनथारबायलै मालाय बाजै देरबाय देरहाना बिराद मोजां मोनबायबा बिराद खुसिनोलै मालाय दानाबा लोगोफोर भिडिअखौ बे समाव दोनथ'नोसै आरो ना भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार एन्ड चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दा बावगारदो आरो ना चेनेलखौ साबस्क्राइब खालामोनलाय
चेनेलखौ साबसक्राइब आङो नो रोङा दै आंना सानो माने बुंफिना नालाय आङो माने जाया माने आंना दे जि बुङो बेनो जाथोंसै